गिबियावनो आंनि अननाय जासिबाय ओरैबायदि दुखुनांथाव ट्रेक्टरजोंनो मानसि थैदों हरसिंगायाव नाय बे फट'खौ नाय ओरैबायदि दुखुनांथाव बे फट'खौ मारै जानानै रुंसारि जानानै थांखो मारै जानानै थांखो बेखौ मोजाङै मिथिया माबायदि सलायो माबायदि सोरबा मोजां सलायनो रोङाब्ला सलायो बेखायनो बेफोरबायदि गोजान लामा सलायनो नाङा रोङाब्ला सलाय रोङाब्ला जानला मोनला सलायनो नाङा ओरैबायदि दुखु मोनदों बेबो बर' जोंबो बर' गासैबो बर'जों थाबोनालाय बेनिखायनो आंबो दुखु मोनदों बे फट'खौ नुनानै ओरैबायदि दुखु मोनदों जोंनि बे उदालगुरियावनो जादों जेनेबा हरसिंगायावनो आरो जेनेबा जोंनि उदालगुरिनि ओरैबायदि दुखुनांथाव रोङाब्ला सलायनाङा रोङाब्ला सलाय रोङाबानो मानो बिदि सलायो हा रोङाबा मानो बिदि सलायो रोङाबा सलायनाङा रोङाब्ला सलायोब्ला बै एसे एक्सिडेन्ट जाब्ला मा जागोन सोरखौबा सौग्रावबा मा जागोन सोरखौबा एक्सिडेन्ट खालामबा मा जागोन होमबा बैसोरखौ जेनेबा नोंसोरो रोङालाफानो सलायदों जेनेबा रोङालाफानो सलायनानै ओइखौ दाय होनानै बैखौसो दायसिगोन बैखौ दायसिगोन बैहा दाय जाया नों रोङालाफानो नों सलायनाया नोंहासो दाय जागोन ओरैबायदि दुखुनांथाव बेलेगखौसो दाय होयो ओरैबायदि बेलेगखौ दाय होयो आरो जेनेबा बाइक जेनेबा बेबो बाइक सासेया जौ लोंना फैदों आरो नै सासेया जौ लोंनाया एक्सिडेन्ट खालामना गालांदों बैहा जेबो दाय जायाखै बैयो जौ लोङाखै बै एक्सिडेन्ट खालामनाया बैसो एक्सिडेन्ट खालामदों बै जौ लोंनानैसो बैसो एक्सिडेन्ट खालामदों बिदि बेनिखायनो बेफोरबायदि गोजान लामा सलायनाङा आरो जौबो लोंनो नाङा सेरेबबो लोंनो नाङा जौबो लोंनो नाङा आरो रोङाब्ला सलायनाङा रोङाब्ला जानला मानला सलायनाङा रोङोब्ला सलाय आं बुंखादों आं अननानैसो बुंदों नङाबा रोङाब्ला जाहा थाहा सलायबाला बै मानसिखौ सौग्रावना होबाला मा खालामगोन रोङाब्ला खायलें खुलें सलायबाला मा जागोन रोङाब्ला बेनिखायसो आंबो अननानै बुंनासो होदों आं बे फट'खौ नुनानै ओरैबायदि दुखु मोनदों आंनि जिबना दुखु मोनदों ओरैबायदि आंनि जिबना दुखु मोनदों मा जागोन जोंनि संसारा थैलायनाय सोरबा एक्सिडेन्ट जालायनाय सोरबा मा जालायनाय बुथारलायनाय सोरबा गावथार जालायनाय सोरबा माबा दानजानाय देगा सुजालायनाय जिनाहारि खालामजानाय बेफोरबायदि जोंनि गेजेराव मा नुजाबाय थायो ओरैबायदि दुखु मोनदों जोंनि हारियाव जोंनि बर' हारियाव ओरैबायदि दुखु मोनदों बेनिखायसो आं नोंसोरखौ अननानै हेफाजाब खालामदों आरो जेनेबा आं नोंसोरखौ अनदों बेनिखायसो आं नोंसोरखौ अनदों रोङाब्ला ट्रेक्टरखौ सलायनाङा रोङाब्ला पलेर'खौ सलायनाङा रोङाब्ला ट्राक अनेक बायदिसिना बेफोरबायदिखौ कारफोरखौ सलायनाङा सलायनो रोङोब्ला सलायनो रोङोब्ला गोजानाव सलायनो हागोन गुवाहाटि तेजपुर क'क्राझार बायदिसिना गोजानाव थांनो हागोन रोङाब्ला जानला मानला गोजानफोराव थांनो नाङा सलायनो रोङाब्ला जानला मानला गोजानाव थांनो नाङा दे फंबायमोन बिनानावमोन फंबाय सनामोन बिनानाव सनामोन आं नोंसोरखौ अननानैसो बुंनो हादों दायो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो आरो बिदिनो आं गोदान भिडिअ लाबोनो हागोन लाइक खालाम आरो शेयार खालाम बाय बाय